गिबियावनो बयखौबो आंनि बे YouTube चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आथिखालनि सोलिबाय थानाय लकडाउननि समाव स्कुल कलेजफोर बायदि बन्द'नि समाव माखासे YouTube चेनेल आरो फेसबुक पेजफोराव अनलाइन क्लास खालामनाय हाबाफारिफोरा सोलिगासिनो दं। बेफोरनि माखासे YouTube चेनेलफोराव मेट्रिक आनजाद लिरनो गोनां बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखायबो अनलाइन क्लास फोरोंनाय हाबाफारिफोरा जागासिनो दं। बेफोरनि गेजेरावनो इडुएटआ मोनसे। बे इडुएटआ जाबाय आसामनि सेबा जाय मेट्रिक आनजादखौ आसामाव खुङो बेजों सामलायजानाय मोनसे YouTube चेनेल। बेवहाय गाहायै इंराजि, सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ फोरोंबाय थानाय जादों। बेनि उनाव गुबुन मोनसे चेनेला जाहैबाय बड'लेण्ड रादाब। बेवहायबो इंराजि, सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ फोरोंनाय जायो। बड'लेण्ड रादाबा जाहैबाय आसामनि बड'लेण्ड ओनसोलाव गोबाङैनो अनसायजानाय खौरां बिजोंनि मोनसे YouTube चेनेल। आं बे भिडिअ'नि डिसक्रिपसन बक्सआव मोन्नैबो YouTube चेनेलनि लिंकखौ होनानै दोनगोन। नोंथांमोना बे लिंकआव थांनानै अनलाइन क्लास खालामनाय भिडिअ'फोरखौ नायनो हागोन। बेबायदिनो जोंबो जोंनि बे YouTube चेनेलाव HS फाइनाल लिरनो गोनां बर' फरायसाफोरनि थाखाय केमिस्ट्रि आयदा फोरोंनो थि खालामनाय जादों। बेवहाय जोङो HSनि केमिस्ट्रि आयदानि गासैबो फराखौनो आनजादनि थाखाय गोनांथि जानाय नट्सफोरखौ फारि फारि होनानै फोरोंनो नाजानाय जागोन। लोगोसेनो थांनाय 2013 निफ्राय 2020 सिम आनजादाव फैनाय सोंथिफोरनि फिननायखौबो सावरायनाय जागोन। बेजों लोगोसेनो मोनसे बाथ्राखौबो बुंखाना दोननो सानदोंदि जायखिजाया थाखोआव एबा टिउसनफोराव जेसेबां मोजां फोरोङाथों मानो फरायसाफोराबो गावबा गाव टेक्सट बुकफोरखौ मोजाङै फारि फारि फरायजाबनाया जोबोर गोनांथार। बेनिखायनो आं बेवहाय फरायसाफोरनि थाखाय गांथाम लेखा सायख'ना होनो नागिरदों। बेयाव गिबियावनो आं बुंगोन NCERT नि लेखानि बाथ्रा। बे लेखाखौ जोङो अनलाइनबो फ्रि डाउनलड खालामनानै मोनो आरो बबेनिफ्राय जों माबोरै NCERT नि लेखाखौ डाउनलड खालामनो हायो बेनि सोमोन्दै आं आगोलाव मोनसे भिडिअ खालामखांबाय। बे भिडिअनि लिंकखौबो आं आंनि बे भिडिअनि गाहायाव डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनगोन। बे लिंकआव थांनानै नोंथांमोना माबोरै डाउनलड खालामो बेनि सोमोन्दै नायनो हागोन। बेनि उनाव आं बुंगोन सिनियर सेकेन्डारि केमिस्ट्रिनि सोमोन्दै। बे लेखाखौ लिरगिरिफोरा जाबाय कमलेश चौधुरी, SK चौधुरी आरो मौसुमि गांगुली। बिथांमोना साथामबो कटन इउनिभारसिटिनि फोरोंगिरि। बे लेखायाबो आसामनि HS फाइनाल एग्जामनि थाखाय जोबोर गोनांथार। बे लेखायाव माखासे फराफोरनि माखासे गोनांथार आयदाफोरा जोबोद थख' लिरनाय दंखायो। आं बुंगोन दिनेश पाब्लिकेसननि कम्पेनियन केमिस्ट्रि। बेबो मोनसे जोबोद गोरलै रावजों लिरनाय जोबोद मोजां लेखा। बेखौबो नायनो थाखाय आं फरायसाफोरखौ खावलायो। बेजों लोगोसेनो आंनि बे चेनेलाव नोंथांमोना गोजौ फरायसालि बारग' फोरमानलाइ आनजाद जायखौ जोङो HLC होनना बुङो, HLC आनजादनिबो जोङो बेयाव चेनेलाव 2013 निफ्राय 2020 सिम माखासे आयदाफोरनि सल्भ पेपारफोर होनो नाजानाय जागोन। बेनिखायनो आंनि बे YouTube चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायबाय। लोगोसेनो आंनि बे चेनेलनि भिडिअफोरखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामनो थाखायबो खावलायहरनाय जाबाय।